खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 17 एप्रिल 2023 बाराया जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसनि खामानि मावनाया बबे लामाजों आसाम पुलिसनि खामानि मावनायखौ लानानै रायजोफोरा खुद्रि सारनांगौ जायो। मनीषा बर'खौ बुथारग्रा दायनिगिरि देबाशिष करखौ आसाम पुलिसआ दिनैसिमबो साजा होनो हायाखै। बेनिखायनो देबाशिष करखौ हमनांगौनि दाबिजों एबसु आफाद, बड' साहित्य सभा आफाद आरो ट्राइबेल संघआ जथाय हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बैसागो बोथोरावनो बाक्सा डिस्ट्रिक्टआव बर' हारिनि राजखान्थिनि गेजेराव दुंहाव थासारि। माखासे दुथां सुबुंफोरा बिबेप हान्जानि मावखुलिखौ सिफायनानै सिलिंखार आरो थेर बेथेर खालामना गालांदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय अदालबारियाव बे जाथाया जादों आरो बे जाथायखौ इउबेल हान्जानि मानसिफोरा खालामदों होननानै फोसावनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। आसामनि गरमुर बकाखाताव बाइकजों थांबाय थानाय सानै सुबुङा लामायाव थानाय गंसे खुन्थायाव सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानैबो जिउ गोमादों। सानैखौबो हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय सानैखौबो रैखा खालामनो हायासै। थैनायफोरनि मुङा जाबाय आकाश मुन्डा, नाथाय गुबुन सासेनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। मनीषा बर'खौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ दासिमबो हमनो हायाखै। देबाशिष कर आरो दले मुंनि सानै दुथांफोरा मनीषा बर'खौ प्लेनिं खालामनानै जिनाहारि खालामनानै इनाय बुथारदों आरो बेनि सायाव मनीषा बर'नि न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो आसाम पुलिसआ हमनो हायैखौ लानानै कास्टम बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। देबाशिष कर आरो सासे दले होननाय बिथांमोनहा बिथांखौ प्लानिं खालामनानै रेप खालामनानै मार्डार खालामदों होननानै 14 एप्रिल खालार खालि बिमा बिफाया पुलिसनि थानायाव एफआइआर होबाय। एफआइआर होखांनायनि उनाव पुलिसआ न'खरनो 24 घन्टानि सम बिदों। 24 घन्टानि उनावनो बै दायनिगिरि बिथांमोनखौ हमनाय जागोन होननानै दाखालि 13 निफ्राय फैयै फैयै दिनै 15 तारिख जाबाय। प्राय 100 घन्टानि बारलांबाय। पुलिस बिथांमोना दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आसाम पुलिसआ ड्राग्स जाग्रा आरो बे मनीषा बर'नि जाय जेराव बियो साख्रि मावनानै न' भारा लानानै थायो, बे प्राय पुलिस स्टेशननिफ्राय 3 किल'मिटारल' गोजान। बिनि गेजेरजोंबो बै दायनिगिरि बिथांमोना साहस खालामनानै हरनि गेजेराव मनीषानि रुमाव थांनानै प्लानिं खालामनानै रेप खालामनानै मार्डार खालामो। दा बे आसाम पुलिसआ, आसाम सरकारा गावसोरखौ बिराद पावारफुल होनो। दाखालि बावै बिहुआव वार्ल्ड रेकर्ड खालामगोन, गिनिस बुक रेकर्ड खालामगोन होनो। जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।